गामिया तुलसी बिल सौतारा स्टेशन गोलैयो। बेनिफ्राय बिथांनि जोनोमा जादोंमोन 22 नभेम्बर 1957। 69 बोसोर बैसोआव बिथाङा बे बुहुमखौ नागारनानै थांबाय। दा बिथांनि गोसोखांथियाव जोङो बुंनो थाङोब्ला बर'नि जिथु गोदान मेथाइनि ढौ बिथांनिफ्रायनो जागायबोदों होननानै जों साननो हायो। जेरै जोङो बिथांनि मस्ट पपुलार मेथाइफोर जायखौ जों आलायारन होननानै बुङो, बिनि सिगाङावबो दङ फानफेवालि दाउखौ बिथाङा खनदोंमोन। आलायारननिफ्राय बिथांनि मेथाइआनो जोंनि बर'नि गेजेराव गोसो गोरबो बोराय बुरि गथ' गथाय बयनिबो गोसो गोरबो मेलेमाव दासिमबो माने रोदा रोदा थैयाव हाबनानै दंजोबो आरो। दा बेखौ जों मिथिनो मोनो। दा बेनिखायनो बिथां गेदेमाया जोंनि बर'नि गेजेराव माबायदि बिहोमा होदों जों बेखौ बुंनानै फोजोबनो हाया। जाय समाव बर'फ्रा बेनि जेबो गियानानो गैयामोन, मेथाइनि आयदायाव जे बेफोरबायदि जायो, बे समावनो बिथांमोना गोदै गोदै मेथाइ सुजुनानै बर' हारिखौबो फोजाखांनो, बर' हारिखौ सिबिनो बिथांमोना फोरोंदोंमोन। दा बेनिखायनो बिथांनि रुंसारि जानाया जोंनि थाखाय खहा। दा बेनिखायनो जोङो दिनै बिथांनि मुङाव दुलाराय गहपुरबासि हिसाबै जोङो गहपुर डिस्ट्रिक्ट बिसा, गहपुर डिस्ट्रिक्ट बर' हारिमु आफाद, गहपुर डिस्ट्रिक्ट सानजा आन्चलिक एबसु आरो जोंनि खाथि खालानि मेलेमजिबि गासै लोगो नांनानै जों दिनै बिथांनि गोसोखांथियाव जोङो श्रद्धांजलि होनो नागिरदों। दुखुनांथाव बाथ्रा, जोंनि बर'नि सासे मुंदांखा देंखोगिरि अरुण नार्जारी बिथाङा जोंखौ नागारनानै सोरगोआरि जाबाय। बिथांनि सोमोन्दै बावैसो सिगां जोंनि ओनसोलनिनो मुंदांखा देंखोगिरि फुंजा मोसाहारिया बुंबाय। थारैनो बिथाङा बर'नि देंखोआव गोदान मोनसे दाहार लाबोदों। गोदान मेथाइनि दाहार, जायनि सिगां गोदान मेथाइखौ खननो नाजादोंमोनब्लाबो मोनसे दाहार सोमजिहोनो हायाखैमोन। नंगौ, बिनि सिगां जोहोलाव नीलेश्वर ब्रह्ममोन बिथांमोना बर'नि गेजेराव खुगा मेथाइजों बर'नि देंखोखौ जुरिदोंमोन। बिनि उनाव अरुण नार्जारी बिथांमोना गोदान मेथाइखौ माबोरै खननांगौ, गोदान मेथाइआ बर' समाजाव माबायदि खनजायो बिनि सोमोन्दै खननानै फोरमायलांदोंमोन। मुंदांखा मेथाइ आलायारननि दहाय बावैसो बुंखाबाय, फानफेवालि दाउ, बेफोर मेथाइफ्रा दाबो जोंनि गोसो गोरबोआव गोसोआव नांहोनो हानाय माखासे मेथाइफोर। जेखियानो जायाथों मानो बिथांखौ आङो जोबथा बिथांनि मेथाइखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि कनफारेन्सआव खोनानो मोनदों। बिनि उनावनो बिथाङा लोमजानायाव बेमाराव बिथांनि मेथाइफोरा बोराय समसिमहालागै खुनु दोरोद गैया, गोदै देंखो। बेनिखायनो बर'नि गेजेराव सासे गावनि बिमुंखौ देंखोगिरि महरै बिथाङा गालांनो हादों। जायखिजाया दिनैनि समाव आं बिथांखौ फिन गोसो गोरबोनिफ्राय गोसोखांबाय। बिथांनि सोमोन्दै गोबां बाथ्राखौ जोङो सावरायनो हायो आरो बिथांनि सोमोन्दै जोंहा बिथांनि जि बर' हारिनि गेजेराव बिहोमा होलांनाय मेथाइफोर, बेखौ लानानै सरसा खालामनो गोनांथि दङ। मानोना बिथांनि मेथाइआव गोदान मोनसे बिथिं जों मोननो हायो, मिथिंगाखौ लानानै रोजाबनाय मेथाइ। गोदान मेथाइआ माबायदि जानो हाथाव बिनि मोनसे दाहारखौ बिथाङा जोंनो फोरोंलांदों। आरो बिनि थाखायनो जोङो अरुण नार्जारीनि देंखो, नीलेश्वर ब्रह्मनि देंखोखौ जेरैबायदि बादायलायो, अरुण नार्जारीनि देंखोनावबो जोंहा बादायनायनि गोनांथि दङ। बिथाङा नङा, बिनि सिगांबो बिथाङा रेडिअ'आव मेथाइ खनदों आरो गुबुन गुबुन अडिअ बानायनानै बिथाङा मेथाइ फोसावदों। बेनिखायनो आङो मोनदांदों, आं सानो जे बिथांनि मेथाइनि सायाव जोंहा गोलाव सरसा खालामनांगौ दं आरो बिथांखौ जोंनि गेजेराव जि गोदान मेथाइनि सासे फोसावगिरि
सोमावसारनाय लाबोगिरि बिनि थाखायनो अरुण नार्जारिनि मेथाइनि बादायलायनाय मोनसे जों आयदाखौ लांनो हायो बर' हारिमु आफादा बिनि सायाव बिबानखौ लानांगौ आं खावलायबाय जोबनायाव बयनिसिम आं साबायखर बावबाय